Hey guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासिखौबो बरायहरनाय जालायबाय लोगोफोरजों दिनै नै एम्बु बुथारनो थांनो नागिरदों। गासिबो थांगोन लोगोफोर दं माखासे अखा द्राम हादों आरोना जोंनिखै लोगोफोर नै जोंहा ओरै रमेश भाई दं। रमेश भाई बैयाव जोंहा गयारि नोंथां दं। जोङो लोगोफोर एम्बु बुथारनायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। जोङो नोंथांमोननो खिथाबाय थागोन एम्बुखौ माबोरै जोङो देगोन नोंथांमोननो खिथागोन। जों मोनगोन ना मोना जोंबो मिथिया माबायदि माने ट्राइ खालामहैनि जोङो माने बोसोर गोदाननि जानांगौ। होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था दामाखा जालांनो हागौ भिडिअआ खिन्थु दे होमबा लोगोफोर थांबाय थादिनोसै। थ' लोगोफोर जोङो डेस्टिनेसनाव मोनफैबाय आरोना जोङो दा नै थाबायगासिनो दुब्लियाव नुगोना नुवाखै मिथिया खिन्थु जों मोनफैबाय लोगोफोर एनका थान्दा मोनदों माने जोंहा नै बिथांमोनबो दङ लोगोसेयैनो अबेयाव ओरैसो नामा होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था बुहुत दामाखा जानो थांगासिनो दिनैनि सिखारा माने लोगोफोर जोङो मोनगोन ना मोना माने ट्राइ नायनो नागिरदों आरोना। होमबा लोगोफोर नोंसोरो सोर सोर जाखो माने एसे भिडिअ खोन्था कमेन्टआव खोन्था हरदो लोगोफोर। होमबा भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर चल' थ' गाइस जोङो एम्बु फुथारखांबाय नै होलाय देखायलाय एम्बुआ बेसे बुरजा जाखो देखायब्रा नै हाखर मोनसेनियावल' फुथारबाय आरोना जों साथामल'ना बारा ओंखायनो दा रुमाव थांना मोजाङै बेखेवना खोन्थागोन लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। जोङो हाबाफारिखौ माबोरै मावलांनो नोंथांमोननो खिथागोन। होमबा लोगोफोर दा जोङो रुमावहाय थांना खोन्थाहैसिगोन चल' होमबा गाइस। थ' नै लोगोफोर जोङो रुमाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै मालखौ नायदो गोगोमखा लोगोफोर बारा फुथारबोदिया आरोना जोङो साथामल'खाय बेल'खौनो लाबोग्रोबाय। होमबा लोगोफोर बेखौ साफा खालामग्रोनोसै नोंथांमोननो दा खिथाफिनलायगोन र' दसेनि उनाव। होमबा लोगोफोर दसे थाथ'लायदो नै माला बेखिनियानोसै दे लोगोफोर जों दा बेदरखौ गोदाखांबाय नै थोरसिसे ओंखारथारबायलै नै वा थोरसिसेखा फुरा दाबायनोसै दिनै नै बिदैबो जायो जों लोगोफोर बिदै फुरा। थ' होमबा लोगोफोर नायलांबाय था भिडिअआ नै हेभि जादों बेदरा खिन्थु दिनै फार्स्ट टाइम जागोन दे बेदरखौ नैबे बोसोराव लोगोफोर मोजां जागोन ना जानो। थ' लोगोफोर जोंना बेदरखौ एवबाय जोंहा बिथाङा नै एवगासिनो जोंनिया नोंथांमोना सोमोनांदों नङासै बेखौ मासे गोजौ होननानै लोगोफोर नायनो हागोन लोगोफोर आं अबाव दं बे अबाव दं नायनो हागोन नै संगासिनो बिथाङा नायदो नायदो लोगोफोर संग्राया मायाव गाखोना सङो। या फाग्ला आरोना संग्राया लोगोफोर नै एवगासिनो खोबनाय समावसो मोनफैबायलै आं लोगोफोर दा दसेनि उनाव देखायगोन र' माब्रै। दा लोगोफोर जोंना एवखांबाय माखांबाय नै दा जानो रेडि जालायबाय नै वाव हालदै नाङै नुदों आरोना केमेरायाव नङाबा बिराद हेभि जाबाय माला खिन्थु बाब साथामजों बेखौ जाजोबनांगौ दंसै माथो दिनै वाव सोमोनांदों नङासै लोगोफोर सोमोनांदों नायदो। थ' लोगोफोर बेदरखौ जाना नायनो आरोना माबायदि जादों। हेभि लोगोफोर ओरैबो सोखावगासिनो जोंहा फंबाया ओरैबो नै सोखावगासिनो लोगोफोर जाग्रोनोसै। होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर होमबा लोगोफोर बाय बाय।